नङानि ओरै खाथियावसो दङ गोजान नाङा नों सिदा नङा दे डाइरेक्ट दानल' औ थांल' जेबो नङा आयो सिबा अन्थाव बाथाव हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू माय मिथिजानाय इउटुब चेनेल जोङो दा शुटिंआव थांनो ओंखारबाय ओंखारदों माने रेडि जादों दा सोर रेडि जाखो नायनि ये देखो मेकआप होगासिनो नै गावनि गैया गावनि खरसा गैया सोरबा एक्सट्रा नै रेडि जाबाय एक्ट्रेसा खानायखौ बानायथ'वाखै नोंनि खरसा दं आरो ओरै फारसे नै दङ दासो नुदों मालाय मेकआप दाफबदों मेकआप दाफबग्राया सिख्ला नालाय फैनांगोन मोजां द'आव थानांगोन Ding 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 ding, pulang lagi. Baik. Apa dah kena sini nama? Mana ni biasa saya engagement zakana ni nih. Nunggu sana mas sambil Asam dong nih, nunggu sana bang. Pasti kan dia nih biasa. Ayo, sini bukan apa deh. Engagement. Rawon aja dah. Biasa apa dah kena sih. Sana mah. Baik huwa ya. Sasasi kan sih. Ini kalau kena sih, balon dah sih. Nih bicara apa? Kot beris lalang sini sih. Anglo singra. Anglo nazar bang, anglo nazar. Bisa pun nazar rau kuba. Anglo mana sih? Jadi bahasa yang dah syuting utang sih kan? 언제 뒤가 있어? 아 내가 하야 Kokes. Ready? Rolling. And action. Jangan doang nak kiri kungan. Konan jokes. Kum jalan deh, pura lagi. Ready? Rolling. And action. 아, 당근이랑 구름 봐. Lajusi. 시작 구름 시작. 가트가지. 하루상 가. Usianya macam. Ready? Rolling and action. लाज डाले Hey guys, जों दा शुटिं खालामगासिनो अनै एक्ट्रेसफ्रा थाबायगासिनो सान्दुं गोसायाव बेरायहोलागासिनो नै डाइरेक्टर सारा केमेरामेन नैबे आं दं नैबो आं दं एक्ट्रेस दं Nơi bawang dong. एक्ट्रेस दं ओमफ्राय नैबे एक्ट्रेसनि फिसाजो नैबे थफ'आ बै मदाराव फैगासिनो नै बै मदारुआ मदारु ओमफ्राय नै ओरै जोंना अफार एक्टर सार गान दामग्रा दे Rolling. Action.
Ready? Rolling. And action. Thằng Rolling. Action. Oh my god. Oh my god. 나신라이. 어. 민지 뭐 하자. 운두. 이 자신이 기술로 마 타는 문단거. 운두 사내부 운두. 예. 내가 방금 같이 한번 운두 사내부 운두. 마크 자나무라 같이 오고 파크다 그 얘네 자나무라. 사바이. 잡아이. 가브람나네 강그랑 싫어. 이태야 다 운두 시브라 너거. 네 강그랑 라이. 응아바 베 이태야 다 운두 시 나마. 이타 사याव. एक्सुवेलि जोंना नै डाकुफ्रा एक्सिडेन्ट खालामग्राफ्रा नुबाय डाकुफ्रा नै रेडि र थांदो ब्रेक हेलौ गोजों जलदाब थादो मा ओंख्रि बायदि जागोन नोङो